खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेलाव थानाय बायदि खोथाफोरखौ आं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायहरनो भिडिअखौ बानायदों, जाहाथे रायजो राजाफ्रा 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं सावरायगोन साननैसोनि सिगां बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लायाव केबिनेट जिरायदोंमोन। बे समाव जायफोर जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर मुंख्लं नखर सर्दियानिफ्राय संकससिम मोजां खबर मोनगोन खोमा होननानै मोजां खबर मोनोब्ला प्रमद बर', हेमन्त बिश्व शर्मा सारमोनखौ आरो सरकाराव थानाय जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौ बयबो बरायनो थाखाय गाजा गोमजायै बयबो नेनानै थाहैदोंमोन साखाथि फाखाथि। नाथाय बे समाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला जायफोर सप्तासे, सानथाम, सानब्रै, सानबा बेबायदि नेनानै थाहैदोंमोन, नाथाय जोंनि खोनानायाव जों दुखुनांथाव खोनानो मोनबाय। जेब्ला जायहा जाथि खुरमा दं, जाथि खुरमा गोनाङा थाबाय, जाथि खुरमा गैयिफ्रा हटेलाव थानो गोनां जाबाय, हटेलावनो बायनानै जानो गोनां जाबाय। बे समाव न'निफ्राय जा थाइसे थाइनै लांदों बे सिपिनि फैसाया जोबबाय। बे समाव गोरों सरकारनि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनगोन आरो लोगो हमफैगोन होननानै नेनानै थादोंमोन। नाथाय गोरों सरकारनि दैदेनगिरिफ्रा बे केबिनेट जिरायनायाव जायफोर मुंख्लं नखरफोरनि थाखाय आरो जायफोर जेलाव थानायफोरनि थाखाय बेबायदि समाव जायफोर गोसोआव नेनानै दंमोन माबा मोनसे मोजां खबर मोनोब्ला बिथांमोनखौ गाजा गोमजा बरायनो थाखाय साखाथि फाखाथि थाहैनायफ्रा दुखुनि माखासे खौरांसो जों खोनानो मोनबाय। रावबो न'आव फैफिननो थाखाय आरो हटेलाव थानाय माखासे रां रुफा होबावनांगौ, जानायनि उन्दुनायनि, जानाय लोंनाय आरो न'आव फैफिननो थाखाय गारि भारा गैयैखौ रावबो गोरों सरकार लेखा गोरोंफ्रा हेफाजाब होआखै होननानै जों खोनानो मोनदों। जायफोर मुंख्लं नखर, जायफोर जोबथेसालिनि जायफोर क'क्राझार जिल्लायाव थांदोंमोन बिथांमोननि फैफिननाय आरो हटेलाव माखासे जानाय लोंनायफोरखौ होनो थाखाय जाम्बा सरकार जायखौ बुंदों बै समाव बिटिसि सरकारखौ लेखा रोङै मानसियालाय मा सालायनो रोंनोब्रा, हाग्रामा महिलारिया लेखा रोङा, बेबायदि जोंनि गोरों सरकारनि माखासे लेखा गोरोंफ्रा सावरायोमोन। नाथाय लेखा गोरोंफोरनि सावरायनाया माबायदि आरो जाम्बाफोरनि हेफाजाब होनाया माबायदि जों नुबाय। लेखा गोरोंफ्राथ' जाम्बा जाम्बिफोरनि खाथियाव फैनो थाखाय सावरायनो थाखाय समानो गैया। नाथाय बिटिसि सरकारखौ सालायनाय हाग्रामा महिलारि लेखा रोङै जाम्बा मानसियासो रायजो राजाफोरनि दुखु खस्थ'खौ आरो माबा मोनसे खैफोद आफोदखौ बिथाङासो बै समनिफ्राय दिनैसिमबो जों बुंनांगोन। बै समावबो जेब्ला गावनि सरकार दं बे समावबो खैफोद आफोदखौ मोगा मोगि सावरायलायदोंमोन आरो खैफोद आफोदखौ मिनि हाग्लाब हाग्लाब सावरायलायनो सम होदोंमोन। गावनि सरकार गैयाबाबो रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो गोनां जादों। माबोरै हेफाजाब होनो गोनां जादों? जायफोर बे केबिनेटनि माबा मोनसे खबर मोनगोन होननानै जायफोरखौ बरायनो थांदोंमोन, नाथाय बिथांमोना रां रुफा जोबनायाव न'आव फैफिननो थाखाय गारि भारा गैया, जानाय लोंनाय हटेलाव थानायनि थाखाय फैसा होनो थाखाय आखायाव रां गैया। बे समाव हाग्रामा महिलारियासो बिथांमोनखौ लोगो हमनानै माबा मोनसे हरनो गोनां जाबाय। जोङो बेखौसो बुंनांगोन, जाम्बा दैदेनगिरियासो रायजो राजाफोरनि खैफोद आफोदखौ अनसायो। गोरों सरकारा एसि रुमाव जाम्बा जाम्बिनि मोनामनायखौ एसिजों हाबनानै थायो होननानै एसि रुमाव सोआ होननानैसो जों बुंनांगोन। नाथाय आंनि बे बुंनायाव बांद्राय बुंदोंबा आङो निमाहा बियो। खारनायाव आं नैबेखौनो रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो। जेब्ला जों बर' बोराय बुरि आबौ आबैमोननि जों खुगानिफ्राय खोनानो मोन्दोंमोन, जेब्ला औवा साया अबेबा दंफां सायाव जों जिरायोबा जोंनि आबै आबैमोनहा सल'बाथा बादि खिथाबोदोंमोन। जायफोरखौ उन्दै समाव बयबो रायजो राजाफ्रा अनसायनानै सोरबा ओंखाम खबसे मोनजायै, सोरबा स्कुलाव थाङैखौ सोरखौबा रायनानै सोरखौबा बुजायनानै जेब्ला स्कुलाव फ्रा फ्रा थिनहरनानै लेखा गोरों जानायनि उनाव फैयै फैनानै जोङो गोरों सरकारनि जों दैदेनगिरिफोरखौ जोङो बेबायदि बर' बोराय बुरिनि सल'बाथा बायदिसो जोङो नुबाय। जायफोर गोरों मानसिया थाङै थुङै गामिनि सोरबा सिनायनाय सोरबा जाम्बा जाम्बिखौ खिथु खिथायो होननानै जोंनि आबौ आबैमोनहा सल'बाथा बायदि सावरायोमोन।